सामब्राम गुफुर देना होनोसै जिरा पाउडार एसे होनोसै लोगोफोर एसे खोबहाबना दोनसै आरो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै सोनाबखौ होननाय आङो दा साहा बानायगासिनो दं ओरैजाय साहा लोंनोसै आरो नोंथांमोनखौ साहा फुदुंनायनिफ्रायनो बरायहरनाय जाबाय लोगोफोर दिनै मा मा ओंख्रि सङो मा मा मावो बेखौनो एसे स्राय दिन्थिनोसैलाय आरो लोगोफोरनो दा साहा बानायगासिनो आरो साहा लोंनोसै लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो लोगोफोर आंना साहाया गोदौहांबाय आरो साहा लोंग्रोनानैसो ओंखाम ओंख्रि संनोसै साहाया गोदौबाय दसे बबानो जासिगोन आरो नै गोदौबाय लोगोफोर गरमथारहाय जोंहा बोथोरा नानि मा टर्च लालायनाय गेलेखो नानि माबा टर्च लालायनानैसो गेलेगासिनो नै एसे फिसा फिसा आथिं नांगोन मा माबा टर्च लानानैसो गेलेगासिनो नानिया सिथ्लायाव गेलेगासिनो आरो साया जाबाय ओंखाम जाग्रा सानखायब्लाबो रोखोमनि एसे जानांगौ जाया Adi mas hampir साहा खौ लुनानै लाबाय आङो साहा लोंहैनोसै गुमै मोनजों बाहेरायाव साहाखौ लुनानै लाखांबाय आंहा नै लोंसै लोगोफोर जों साहा लोंदों लोगोफोर आयौ एसे गोदैब्रै जादोंना साया सानाजोंसो लोंदों दिनैहाय ना दिनै जानोबा गगामनायखाय जाया नुयो ना जानो बायदों जाराव साहा लोंदों जोंहा ज'नो लोगोफोर न'नि गोजा दै लोंनो दैया ओइ आयंनि खाथियाव दोनहैदोंमोन गेलसिंखौ लोंहैलाय ओइ आयंनि खाथियाव दे आंना दिनैनि खाजाया एम्फौ लाथासोहाय नै बेखौनो संनानै जानोसै एम्फौ लाथा बेफोर नै साहा एरि लोंखांबाय संनाय खावनाय स्टार्ट खालामनोसै आरो एम्फौ लाथा एवनो नागिरदों एम्फौ लाथा फ्राय आब'ना ओंख्रिया दिनैना एम्फौ लाथा फ्रायसो दाउ बेदरबो गैया अमाबो बेदरबो गैया आरो नै लोगोफोर गरिब अबस्था एम्फौ लाथाखौसो जानांसिगोन एम्फौ लाथा ओमफ्रायो सबाइ खारि संसै नामाथाय सबायाबो मिरामिस जागोन खोमाहाय नै बे एम्फौ लाथाखौनो संसाबनोसै नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आं सबाइ जहल एम्फौ लाथा फ्रायखौनो जानोसै दिनैहाय सुहैनोसै आङो दा नै संगासिनो संसै
लोगोफोर आं दानि सबाइ खारिखौ संबाय आरो आं सबाइयाव एसे नाथुर होबाय आरो लोगोफोर नै आं नाथुरखौनो खम होदों नै लोगोफोर नाथुर जुनाय ओमफ्राय नै एबार एम्फौ लाथा संसै आङो नै एम्फौ लाथाया खान्थ'थि जालायबाय सबाइया मोनबाय आरो सबाइ खारि दिबि जोंना ओंख्रिया सबाइ खारिया मोनबाय लोगोफोर आंना सबाइ खारि एबार लाथा एवनोसै लाथा फ्राय मोनबाय आंना लोगोफोर सबाइ एबार एम्फौ लाथा एवनोसै आङो एम्फौ लाथाखौ आङो दा नै एवबाय आरो लोगोफोर आङो दा बुथारग्रोजोबनोसै आरो ओमफ्राय दा थाव सेरनानै एवफिनगोन नै दा एम्फौ लाथाखौ सेरहोग्रोजोब्बाय आरो आङो लोगोफोर नै लिरलौ लिरलौ बाब्राबजोब्बायहाय एवस्रोनानै लाग्रोनोसै ओमफ्राय दा थाव सेरनानै संफिनगोन आरो लोगोफोर आंहा एम्फौ लाथा एवगासिनो दिनैहाय एम्फौ लाथा जानोसै आरो लोगोफोर आङो दा एम्फौखौ थाव सेरनानै संफिनसै आरो नै आङो सेखानानै फोथैजोब्बाय सामब्राम एम्फौ एवफिनबाय लोगोफोर बस'दों लोगोफोर आंना एम्फौ एवथ्रमनाया जाबाय आरो आङो एबार दै एसे होनोसै दै होनानैसो जानो लुबैदों एसे गिसि सिसि लाला दै होनानै फोमोननोसै आङो मस्लाफोर दै एसे होबाय आरो दा मस्ला मस्लि होनानै होनोसै आरो मोनहांहांआव ओमफ्राय दै होनानै लाग्रोबाय एसे खोबहाबनानै दोनसै आरो मोनजासे ओमफ्राय दा मोनहांहां मस्ला मस्लि होनोसै लोगोफोर आङो एम्फौ एवनाया दै रानबाय आरो आं मस्ला मस्लि होनोसै सामब्राम गुफुर देनाय होनोसै जिरा पाउडार एसे होनोसै लोगोफोर एसे खोबहाबनानै दोनसै आरो लोगोफोर मोनबाय आंना एम्फौ लाथा फ्राया मोनबाय लोगोफोर गासिबो आंना सिदोमा मासैबाय होननानै फाजा गोरान एवासै आरो नै दै होनानै सिलाला संबाय दिनै गोथावनो जोब्बायहाय लोगोफोर अरदाबाव एवथ्रमग्रोनानै गेसावसो संफिनदों आङो लोगोफोर दा गरम ना मोनजोब्बाय लोगोफोर सबायबो जाबाय एम्फौ लाथा फ्रायाबो लोगोफोरनि आंहा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै नै एम्फौ लाथा फ्राय सबाइ नाथुर जल आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन